गिबिथारावनो बड'लेण्ड राइजिं बड'लेण्ड बुब्लि बड'सा आरो NBNN नोंथांमोनखौ बे खाबुखौ मोननायनि थाखाय खुलुमगोरदों साबायखर जासिदों आरो लोगोसे आङो बे खुवानि बोथोर फुगि बोथोरनि बे गोजां बोथोरनि गोदान बोसोरनि 2023नि गोजोननाय आरो हामलायनायखौ आं गासै बर' रायजो राजानो जासिहरग्रोदों आरो गासै आसामबासिनो जासिहरग्रोदों। नंगौ गमामायैनो बे साननैसोआ बे डिलिमिटेसनखौ लानानै खोब गोनो गोथो क'क्राझार लकसभा सिटआ गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौ समनिफ्रायनो जे सिटआ ST रिजार्भ 6 सिडुलनिखाय ST ट्राइबेल कमिउनिटिफोरखौ लानानै मोनसे इकुवेल रिप्रेजेन्टेसननि कनसेप्टखौ लानानै जे रिजार्भ दंमोन बेखौ आनरिजार्भ खालामसिगोन नामा गोबां खोथा नंमारगौ बियो। दा गिबिथाराव आङो जोंनि बर' रायजो राजा आंनि बिदा फंबाय आइ आफा बिथांमोननो बे मोनसे जिनिसखौ क्लियार खालामनो डिलिमिटेसना एक्सुवेलि मा जिनिसमोन गमामायैनो डिलिमिटेसना बेनो मोनसे बियो गभर्नमेन्टनि संबिधानिक मोनसे बियो प्रसेस आरो लिमिटिं द बाउन्डारिज लिमिटिं द पपुलेसन आरो बियो मोनसे रोखोमनि रिड्रयिं अफ द जिअग्राफि रिड्रयिं अफ द पलिटिकेल जिअग्राफि एन्ड फिजिकेल जिअग्राफि। दा बे रिड्रयिं आरो डिलिमिट खालामनाया बेनो जे बिनि अबजेक्टिभ आरो बिनि एमआ जाहैबाय इकुवेल रिप्रेजेन्टेसन। खारन भारतआ ओरैबायदि मोनसे हादोर मोनसे गभर्नमेन्ट पार्लियामेन्टारि डेम'क्रेसि होननाय लोगो लोगो रायजो राजा गण रायजो राजाया पार्लियामेन्टआव आवाज होनो थाखाय मोनसे इकुवेल बयनिबो समान मोनथायनि मोनसे प्लेटफर्म नांगौ। दा बेनो आरो डिलिमिटेसननि एम्स आरो अबजेक्टिभा। दा बावहाय बिनि मोनसे हिस्ट्रि दङ आरो जोङो गिबियैनो जोङो गोसोखाङोबा 1952आव बे डिलिमिटेसननि कमिसन जादों आरो 1963 आरो 1972 आरो लास्टआ 2002। दा बे ओरैबायदि बेखौबो जों बुजिनांगोन जे नंगौ बियो संबिधाननि मोनसे प्रभिजन मोनसे राहा। मानोना मोनसे समष्टिया बा एसेम्बलि सेगमेन्टआ एखे समष्टिनि थाबाय थाया, मानसिया जोनोम जायो आरो बारायो आरो बेनि अनगायैबो इन्डियाया मोनसे बिराद गेदेर हादोर नालाय बेफार बानिज्यखौ लानानै थांलाय फैलाय जायो माइग्रेसनजोंबो मोनसे एलेखाया बारायो। जेरखम क'क्राझार समष्टि क'क्राझारावथ' नोङो ट्राइबेलानो मेजरिटिखामोन, बर'फ्रानो बांसिनमोन, राभा बर' गार' गासै ज' लानानै जोंनो बांसिनमोन, खिन्थु माइग्रेसन बिराद जाबाय। जेरखम बेंगलनि हिन्दु बेंगलिफोर बेंगलि राजबंशिफोर बिथांमोना माइग्रेट खालामनानै दिनै बर' नि हार्टलेण्ड क'क्राझारनि पपुलेसननि डेम'ग्राफिखौहाय उल्था फाल्था खालामजोब्बाय। दा बिनि थाखायनो आरो सम डिलिमिटेसना नांगौ जायो आरो नांगौआ बेनिखायनो जे गासिबो कमिउनिटिफ्रा जाहाथे इकुवेल गावबागाव रिप्रेजेन्टेसन। आं दहायनो होनखादों डेम'क्रेटिक पार्लियामेन्ट नालाय बे कान्ट्रिया जोंनि एमपिफ्रा जाहाथे माखासे सेगमेन्ट जेनेबा 10 लाखनिफ्राय नोङो 20 लाखसिम माखासे लिमिट दङ बेनिबो मोनसे लकसभा समष्टिनि बा जोंनि MLA बा रायजो राजाया बयहाबो गावनि नांगौनि MLA मोनो नांगौनि MP मोनो आरो बिसिनि गांनाय उखैनायखौ बुंग्रा आरो जेरखम नोङो दिनै धुब्रि आरो क'क्राझारनि रुजुनायखौ नायदो। क'क्राझाराव जे बे पपुलेसना बिराद खम आरो धुब्रि डिस्ट्रिक्टआव बिराद बारा। दा बेखायनो मा खालामगोन जेराव खम बेखौ बै बारानिफ्राय दानख'नानै सोफादेरगोन आरो डिलिमिटेसनाव बेखौनो खालामजायो आरो ओंखायनो रिड्रयिं अफ द बाउन्डारिज। दा बे गभर्नमेन्टनि मोनसे प्रसेसखा आरो मोनफ्रोमबो सेन्सासनि मुर आरो एभ्रि सेन्सास आफ्टार एभ्रि सेन्सास होनदों आरो संबिधानावहाय बे डिलिमिटेसनखौ खालामनो हायो। खिन्थु बे आफ्टार एभ्रि सेन्सास होनदोंब्लाबो कनस्टिटिउसनाव लिरखानाय दङब्लाबो समथ' बियो माबा जायोना पार्लियामेन्टआव गोदान डिसिसन लायो। दा बेखायनो एभ्रि सेन्सास होनबाबो जाया। मानोना जोङो 2017आवहाय बे डिलिमिटेसन कमिसनखौ फ्रिज खालामनानै दोनदों, माने दोनथ'दों, बिनि फाइलखौ खाथेनानै दोनथ'बाय, बेखौ दांथ'ला। 2026सिम 2017निफ्राय 2026सिम बेखौ फ्रिज खालामथ'दों जे बावहाय लकसभाया जेरै दङ बिदिनो थासिगोन, बेहाय आरो सोलाय सोल' जानाय नंला। नाथाय मानो खालामफिनखो 2019आव जम्मु एन्ड काश्मीरखौ लानानै मानो खालामखो? दा बे खोथा। दा बेहाय बेनो जाहैबाय जे जम्मु काश्मीरा मोनसे रायजोमोन, स्टेटमोन। दा बेखौ इउनियन टेरिटरि खालामनाय लोगो लोगो बाय जिअग्राफिकेल चेन्ज जिअग्राफिकेल डेम'ग्राफि चेन्ज आरो गोबां जिनिसा सोलाय सोल' जाबाय। दा बेखायनो बिसिनाव इमिडियेटलि नैबेखौ फ्रिज खालामदोंबाबो बेखौ बोखांफिननानै डिलिमिटेसनखौ खालामनाय जादों आरो जम्मु एन्ड काश्मीराव। दा जम्मु एन्ड काश्मीरनि पिकचारखौ जोङो बेनिखायनो लाबोनांगौ जे स्पेसियेलि जोंनि बड'लेण्डआव आरो आसामावहाय जम्मु काश्मीर आरो जोंनि बड'लेण्डनि कन्टेक्सजों फ्राय मिलायो।
दा आं जम्मु एन्ड काश्मीरनि खोथाखौ बुंग्रोनि बे ओरैबायदि जिनिस जम्मु एन्ड काश्मीरावहाय ओरै काश्मीराव बांसिन माइनरिटि कमिउनिटिया बांसिन जायो आरो जम्मुआवहाय गोबां हिन्दुफोरबो थायो दा बे मुस्लिम माइनरिटि आरो जम्मु एन्ड काश्मीर हिन्दु माइनरिटिफ्रा जाहाथे नांगौ बायदि समान मोनसे रिप्रेजेन्टेसनखौ मोनो बिनि थाखायनो बे जिनिसखौ खालामनाय जादों आरो दा बावहाय खिन्थु ओरैबायदिबो गोग्लैयो आरो बे 2017निफ्राय 2026 सिमाव जे बे जिनिसखौ फ्रिज खालामनानै दोनदोंमोन इमिडियेटलि बिजेपिआ बेखौ बोखांफिननानै जे 2019आव जे डिलिमिटेशन कमिसनखौ बियो जिरायदों जम्मु एन्ड काश्मीरखौ लानानै बेबो मोनसे पलिटिकेल पार्पस थानो हागौ खारन बेखौ लानानैनो जम्मु एन्ड काश्मीरनि माइनरिटि सेगमेन्टफ्रा सिगांनि आगुनि गिबि मन्थ्रिफ्रा गोबां माने हिउ एन्ड क्राइ आरो डिबेट खालामदों जे भारत सरकारा जोंखौ डिप्राइभ खालामनो नागिरदों आरो जोङो नुदों जे बावहाय जम्मु एन्ड काश्मीरावहाय जम्मुआवहाय 6टा गोदान माने लेजिस्लेटिभ कनस्टिटुयेन्सिबो बारायनाय जादों लकसभा सिटआबो बारायनाय जादों आरो काश्मीरावहाय मोनथाम बारायनाय जादों 6टा 7टा नङा मोनथामाव 9टा गासै दा बेखौ नायोब्ला जों ओरैबायदि नुदों आरो बिजेपिआ जे जम्मु एन्ड काश्मीराव माखासे हिन्दु भटार्सफोरखौ लानानै रिजार्भ खालामनो नाजादों नामा दा बेखौबो जोङो नुयो दा बेखायनो जोङो बर'फ्रा गिनांगौआ बेसो जे हिमन्त बिश्व शर्माया बे खाबुखौ बे एडभान्टेजखौ लादों नामा खारन बियो गावनि खुगाजोंनो बुंखाबाय जी खामथु आमी आसाम एकर्डर द्वारा करिबा पारा নাই जी खामथु आमी एनआरसी जुगिदि करिबा पारा নাই अर्थात हासिल करिबा पारा নাই আমি ভাবিছো এই ডিলিমিটেশন যোগেদি আমি এটা কিবা হাসিল করিবা পারিম নাকি दा बावहाय पियरलि हिमन्त बिश्व शर्मानि सुबिदा बायदिखौ जोङो नुदों आरो मा दा बेखौ जोङो फुरा माने प्रिकसनाव थानांगोन जोङो नोजोर होनांगोन जे हिमन्त बिश्व शर्माया मा बर'नि मोजां मावगोन दा हिमन्त बिश्व शर्माया मा ट्राइबेलनि मोजां मावगोन दा खारन जोङो नुदों जम्मु एन्ड काश्मीरावहाय 9टा जे 6 शेड्युल एरिया गोग्लैनाय जम्मु एन्ड काश्मीरावहाय रिजार्भ सिटखौ दोनदों जोंनि बे बर'फोरनि जे रिजार्भ सिट क'क्राझारनि जे उदालगुरियाव गोदान खालामनो नागिरदों बेखौ मा रिजार्भ सिट खालामगोन नामा आंबो खोनाबाय थादों प्रमद बर' बिथाङा पलिटिक्सनि खोथाखौ बारा बुङा आङो डेभेलपमेन्टनि खोथाखौसो बुङो होननानै बुंबाय थादों हाग्रामा बिथाङा पलिटिक्सखौ लानानै दिल्लीयाव खारलाय गुवाहाटीयाव खारलाय ओजों खारलाय बे खोथाखौ बिथाङा बुंदों नंगौ डेभेलपमेन्टखौ कनसिडार खालामनांगोन खारन जोंनि मानसिया आन्दलनजों गोबां गोग्लैनानै थादों एबसुनि आन्दलन एनडिएफबिनि आन्दलन पिटिसिनि आन्दलन बायदि बायदिनि आन्दलन बे गासै आन्दलनजों जोङो खमावबो 40-50 बोसोरसो जोङो गोग्लैनानै थानायाव बे हारिया जौगानायाव खोब उननानै थादों दा डेभेलपमेन्टखौ गोसोखांनांगोन खिन्थु प्रमद बर'नि डेभेलपमेन्टनि प्रसेसखौ आङो खोब सन्देहजनक बिथाङा डेभेलपमेन्ट होनबाय थादों बबेहा डेभेलपमेन्ट जादों जोङो बेखौ सिनायनांगोन बे बर' हारियाखौ डेभेलप खालामनोबा बिनि मुल मन्त्रआ बबेनिफ्राय जागायो बिथाङा बेखौनो निस्सय दाबोनो मिथियाखैदां आङो मैया दाखालिसो बे सप्तायाव ख्रिस्टमासनि सिगां आरो ख्रिस्टमासनि उनाव मोनब्रैसो हाथाय बेरायबाय आं काजलगाव हाथाय बिराद गिदिर हाथाय बेबो बाहाय बेरायबाय आं कारिगाव हाथाय बिराद गिदिर हाथाय आं बाहायबो बेरायबाय कुसुगाव हाथाय बिराद गिदिर हाथाय पाब्लिक रायजो राजानि हाथाय बेहायबो आं बेरायबाय क'क्राझारावथ' आं सानफ्रोमबो हाबखायो आं हाथायाव थांनाय लोगो लोगो आङो सोङो अमा बेदरनि दामा बेसेबां दाउसाफोरनि दामा बेसेबां हांसोफोरनि दामा बेसेबां अमा फिसानि दामा बेसेबां बोरमाफोरनि दामा बेसेबां माइनि दामा बेसेबां आं बेखौसो सोङो खारन जोंनि गासै बे रायजो राजाफ्रा 90% बर' कमिउनिटिया बा आसामनि कमिउनिटिसफ्रा मा फार्मार्स कमिउनिटिस अब्ला बे फार्मार्स होननाय लोगो लोगो मोननै रोखोमनि फार्मिंखौ जों फार्म होननानै बुङो मोनसेया जिब जुनार फिसिनानै जानाय आरो मोनसेया आबाद मावनानै जानाय बे मोननैबो जिनिसखौहाय नोङो जेब्लासिम डेभेलपमेन्ट खालामनो हाया डेभेलपमेन्टआ मालाबाबो जाया दा बिथाङा बेखौ मावग्राब्लानो माखौबासो मावदों खारन आं बाजाराव सोंबाय हाग्रामा बिथांनि आमोलावहाय नंगौ गमामायैनो हाग्रामाखौ बाख्नायनांगोन बाहाय मोनसे खेथ्रआव जे अमा बेदरनि दामा 350सिम थांबाय अमा फिसानि दामा 3000 3500 4000सिम थांबायमोन दा बेखौ फाननानै जोंनि रायजो राजाफ्रा बिराद हिसाब खालामो गथ' गथायनि एडमिसननि थाखाय अमा मानै माथाम फिसियो न'नि गुन्दै एसे बायदेरनानै बा लाब जायो बेंकआव दोननाय बायदि जायो आरो फैसाया आद्रि जाया इदार उदार जाया दा बेखायनो बे अमा फाननानै बोरमा फाननानै दाउ फाननानै जाग्रा कमिउनिटिया दिनै जुदि बावहाय गोग्लैबायबा गोग्लैबाय बर' हारिया गोग्लैबाय बे आसामबासिया गोग्लैबाय बे बड'लेण्डबासिया अमा बेदरनि दामा दिनै 200 अमा फिसानि दामा 1100 1200 आरो 1500नि एभेलेबेल मोनो बोसोरसे मानि बे 15 आरो 16 थाखा गाहामनि अमानि गुन्दै बायनानै बे अमाखौ फिसिनांगौबा बेहा लाब जाखोना लस जाखो 100% लस अब्ला बिनि सिमाङा मा गावनि गथ'नो एडमिसनाव एथ'नांगौ आंनि फिसाजोनो कलेजाव हाबजेननायनो आङो दख'ना बायगोन उमुक बायगोन होननानै सिमाङा बाहायनो जोब्बाय दा आं बेखौसो बुंनो लुबैदों प्रमद बर' बिथाङा दिनै गभर्नमेन्ट खालामनाय लोगो लोगो रायजो राजाया खोब खैफोदाव आङो सोंबाय बावहाय हाथाय खनसेयाव माबैसे अमा फाननो हायो
आवगायावलाय हाग्रामा सारनि आमोलाव जोङो माबा 6टा 7टा गाहामसिम फाननो हायोमोनलै सार खिन्थु दिनै प्रमद बर'नि गभर्नमेन्टआव मानैखौबो फाननो गोब्राब जाबाय बेथ' खोब दुखुनि बाथ्रा जाहैबाय अब्ला नायदो नोङो गरिबखौ माबायदि स्ट्राइक खालामखो प्रमद बर'आ मानो डेभेलपमेन्ट होनखो मानो डेभेलपमेन्ट होनखो बावहाय नोङो बे फार्मिं कमिउनिटिखौ डेभेलप खालामाबानो जाया माइनि दामा खम 500 थाखाल' किलु बालु दैलांसे नोङो ओरैबायदि मोसौ बलदफोर बायदि गुद्दा गुद्दि खामानि मावनानै हासार बायदिसिना होनानै जि फसल खालामो जोङो जोंनि हायावथ' नोङो वान माबाल' क्रप्सल' मावनो हायो अखा बांखाखौ नेनानैसो बावहाय नोङो 8 मन 10 मननि बारा प्रडाक्सनखौ खालामनो हाया खारन आंबो खालामदों आं मिथिगौ आंना 11 मन जादों बिगायाव अब'से जानायालाय गोबां खस्थ' खालामनानै दा बे एफाराब खस्थ' खालामनायाव आङो 20निफ्राय 25,000 फैसा गारखाबाय दा बेखौ 500 थाखानि आं मनाव फाननांगौबा अब्ला फार्मार हिसाबै आं बोरै थांनानै थागोन थांनानै थाया आङो दा बे जिनिसखौ नायनांगोन प्रमदआ माइनि हाथायाव बेरायहैनानै प्रमदआ माइनि दामखौ बारायनांगोन अब्लासो आबादारिफ्रा डेभेलप जागोन आरो बे माइ फाननानै गथ' गथायनो गोजां बोथोराव गस्ला जेकेट बायगोन सुइटार बायगोन आग्लायनायखौ न'आव बाहायगोन दा बेखौ खालामबासो रायजो राजाफ्रा खुसि जागोन अमा फाननानै दाम मोन्दों एथ' मोन्दों दाउ फाननानै एथ' मोन्दों दा जोंनि गामियारिनि बै फार्मिं कमिउनिटिसनि लेंगुवेजआ बेसो दा बे जिनिसखौ जेब्लासिम प्रमद बर'आ दाङा रायजो राजाया माब्लाबाबो डेभेलपमेन्ट जादों होननानै साननाय नङा नोंनि खरर 30% 25% माबा होनानै पार्सेन्ट होनानै बे स्किम बख'नायखौ जोंनि गामिनि आइ आफा बिदा फंबाया रोङा दा बेखायनो आङो होनदोंसो प्रमद बर' बिथाङा बे जिनिसखौ थाब नायोब्ला खोब मोजां जागोन आरो जोंनि बड'लेण्डआव डेभेलपमेन्टखौ बेनिफ्रायसो जागायजेननांगौ आरो मा जे आसाम एकर्डनि जुगिदि जों जायखौ खालामनो हायाखै एनआरसिनि जुगिदि जों जायखौ खालामनो हायाखै आंहा बेखौनो गिदों जे हिमन्त बिश्व शर्माया माइनरिटि मुस्लिमखौथ' बे टारगेट खालामखागोन बोरैबा बिसोरनि भटारफोरखौ गावस्रा गावस्रि खालामनानै हिन्दु भटारखौ बांहोनाय दा थिग बेबायदिनो बड'लेण्डआवबो बोरैबा जिहेतु क'क्राझाराव नोङो गले गले नब कुमार सरनिया बिसोर देरहालांबायबा होमबा ट्राइबेलफ्रा खम जाबाय नामा बेफोरनि गोबां खोथाखौ लानानै दा रिजार्भ खालामनो नागिरनाया नंमारगौबो जानो हागौ आरो दा बेखायनो जोङो दानिफ्रायनो जुदि सांग्रां जायाब्ला दानिफ्रायनो जुदि प्रिकसन खालामा जोंनि लिडारफ्रा एमएलएफ्रा एमपिफ्रा आदा एवजि लेखा गोरोङा प्रमद बर' लेक्सारुवा बे लेक्सारल' होबाय थानानै जानाय नङा हाग्रामा बिथाङा मैया दाखालिसो एखे आरएसएस लिडारफोरखौ खुलुमलाहैदों बिजेपिजों लोगो जा जोंहा जानाय प्रब्लेम गैया खिन्थु बिजेपिजों लोगो जानानै नों बड'लेण्ड सोरजि जोंनि थाखाय मोजां मावो जोंथ' बेखौसो लुबैदों दा बेखायनो बिराद गिथावना बाथ्राबो बेवहाय दङ डिलिमिटेसननि जुगिदि जोंनि बे ट्राइबेल रिजार्भ ओनसोलफोरखौ बिसोरो आनरिजार्भ खालामनो हागौ नामा खारन नोङो भटार पपुलेसनखौ नायोब्ला बे बर'फोरजों आरो माइनरिटि मुस्लिमफोरजों फ्राय समान समानसो आरो गासै नान बर'फ्रा लायोब्ला बिसिनि पपुलेसनासो जोंनिख्रुइ बांसिन दा बेखौ नायोबाथ' पियरलि बियो आनरिजार्भबो जानो हागौ नाथाय गोदोनि आजै आजौनिफ्रायनो जाबोनाय बे 6 सिडुल एरियाखौ एन्टेक लाखिनानै बे ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ खालामनाय बे सिटखौ जेरै दं ओरैनो दोनोबा जों ट्राइबेलफोरनि थाखाय मोजां जागोन आरो जुदि बेखौ आनरिजार्भ खालामबायबा गैला आरो भबिसतआ जोंना बाहायनो खोमसि जाबाय जोंनि बड'लेण्डनि सिमां बर' हारिखौ गेरेमसा रायजो दानाय बे गासैबो सिमाङा बावहायनो निराखार जानानै थासिगोन आरो बेखायनो बर' रायजो राजाफ्रा बिराद हथात जोङो सांग्रां जानांगोन स्पेसियेलि जोंनि जायफ्रा जोंखौ रिप्रेजेन्ट खालामो फंबाय लरेन्स एमएलएआ फंबाय जयन्त एमएलएआ बा सोरबा उमुक एमएलएआ दुर्गादास बर'मोनहा बा आदा मन्त्रि इउजि ब्रह्ममोनहा प्रमद बर'मोनहा इमिडियेटलि हिमन्त बिश्व शर्माजों जिरायनानै जोंनि बर'नि 6 सिडुल एरियाखौ इन्टारेस्टखौ नायनानै ट्राइबेलनि जे रिजार्भ सिटखौ इन्टारेस्टखौ नायनानै बिसोर सावरायनांगोन मैया दाखालिसो आं खोनादों हिमन्तआ हारसिं केबिनेट जिरायहैदों होननानै दिल्लीयावहाय बे हारसिंनि बिजनेस नङा बे मोनसे कमिउनिटिनिसो गासै आसामनि कमिउनिटिफोरनिसो गासै बिजनेस दा बेखौ नायोबा डिलिमिटेसना नंगौ मोनसे पलिटिकेल पार्टिया गावसिनि पार्टिनि सार्थनि थाखाय गोबां हामा खामानिखौ मावनो हागौ आरो मावगासिनोबो दङ दा बेखायनो डिलिमिटेसनखौ लानानै बर'फ्रा जे गोबां माने सांग्रां जानायनि खोथाखौ बयबो बुंदों जे साबधान जानांगौ आरो जेरैखि जाया क'क्राझारा रिजार्भ थानांगौ आरो उदालगुरिया जुदि गोदानै डिस्ट्रिक्ट जाबायबा बेबो ट्राइबेलनि थाखाय एसटि रिजार्भ जानांगौ होननानै बुंनाया नंगौ आंबो बेखौनो लुबैदों